गिबि दिनैनि बे खुंगा 12थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय सिलाफोथार दख'रा बैसागु फोरबो आफादनि बानजायनायाव बेयाव नोंथांमोना फैनानै नुजाथि फैनानै रादाब लाफैनो थाखाय खौरांगिरि मेलनिसिम आङो साबायखर जासिनाय जाबाय। दा दिनैहाय जोङो गिबि हाबाफारि हिसाबै गाहाय थांफैब्लां बेखेवनाय मेन गेट बेखेवनाय बेखौ जोङो बेखेवलांबाय। जोंहा बेखेवगिरि हिसाबै दंमोन दीपक ब्रह्म सार, दा बिथाङा बेखेवनानै होबाय। बेनिफ्राय जोंहा नैथि हाबाफारि हिसाबै जोंहा दंमोन गाहाय सायनासालि बेखेवनाय, दा बेनि मानगोनां बेखेवगिरि सार बानेस्वर बर'मोन, बिथाङा बेखेवनानै होलांबाय। आरो जोंहा बिनि थामथि हाबाफारियाव जोंहा फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दंमोन, जा बेखौ सिलाफोथार दख'रा बैसागु फोरबो आफादनिनो मानगोनां आफादगिरि धनन्जय बसुमतारी बिथाङा फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुंबाय। आरो जोंहा ब्रैथि हाबाफारि हिसाबै भलिबल जेरै बुलुर बादायनाय बेखौ बेखेवगिरि जोंहा मानगोनां मुस्रि दानेस्वर बसुमतारी दिमु जिपिनि बिथाङा आफादगिरि, बिथाङा बेखेवनानै होबाय। दा बुलुर बादायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आरो जोंहा दा दसे उनावनो जिथुनाखि दिनैनि हाबाफारि सेथि साननि हाबाफारि हिसाबै जोंहा रेकर्डिं मोसानाय दङ, हारसिं रेकर्डिं मोसानाय, आरो जोंहा सिख्ला हान्जा बैसागु मोसानाय, ओमफ्राय बैसागु राजा मोसानाय, बैसागु रानि मोसानाय, जावजा देमसि मोसानाय, बेबायदि जोंहा माखासे हाबाफारि दङ। बेखौ जों दसेनि उनावनो मावफुंलांगोन। जोंहा हारिमु दैदेनगिरि जोंहा गायसननानै होखानाय जादों, बिथांमोना दैदेनलांगोन। आरो दिनैहाय जोङो नुनो मोनदों जे दिनैनि सानखौ बुंनांगोन, मानो होनोब्ला जोंहा हराव माखासे अखा खोरोमनाय सारअन्थाइ बारहुंखा फैदोंब्लाबो खिन्थु साननि समाव ओरैबायदि बोथोरा जोंखौ हारिमुखौ हारिमु मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ ओरैबायदि सान्थि बाहागो लाहोदों, बेखौ जोङो मिथिंगाखौबो बाख्नायनांगोन। मानो होनोब्ला मिथिंगायाबो दिनै जोंनि सायाव अननाय दङ, एब्ला जोंखौ बैसागु बे खुंगा 12थि बैसागु फोरबो फालिथायखौ मोजां खुंफुंलांनायाव जाहाथे मिथिंगायाबो मैखोमै मदद होदों, बोथोरखौ स्रां मोजां खालामना होदों, बेखौ आङो दिनै बुंनो गोनां जागोन। आरो रायजो राजाखौ माबायदि बाहागो लाफैनो थाखाय खावलायगोन साननैनि? आरो गाबोननि जिथुनाखि हाबाफारिफोर जोंहा प्रग्राम गामि होनाय जाखाबाय। थिग बिदिनो प्रग्राम नायनानै हाबाफारि हिसाबै जोंना बादायारिफोरा बाहागो लाफैगोन। थिग बिदिनो आसा फारिनाय थाबाय आरो बाहागो लाफैखागोन जे मोनफ्रोमबो गामिनिफ्रायनो बादायारिफोरा जोंना ग्रोमै मैखोमै बाहागो लागोन, बेखौ जोङो आसा फारिदों। आरो जोंहा गाबोनबो माखासे आलासिफोर दङ, बिथांमोनाबो बेयाव फैनानै बाहागो लाफैगोन, जोंनि मेलखौ जाफुंसार होफैगोन। आरो जोंहा लास्ट खालि जेरै 25 एप्रिल खालि जोंहा गेवलां मेल दङ। जोंहा गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै ओरै मलेन नार्जारि MSc नि EM जोंहा मानगोनां सारखौ गाहाय आलासि हिसाबै जों लिंहरखादों। आरो बिनिनो हांख्रायजानाय आलासि हिसाबै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद, आरो धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफाद, धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद, बेफोरबायदिनो जोङो माहारियारि आफादफोरखौ जोङो लेंहरनानै लाबोखानाय जादों गाहाय आलासि हिसाबै। आरो हांख्रायजानाय आलासि आरो माननि आलासि हिसाबै जोङो सानैसो राजनितिनि दैदेनगिरि बिथां सारमोनखौ जोङो हांख्रायनानै लाबोनाय जादों। बेखौ बे समाव आं बुंनो गोनां जागोन दि मानो होनोब्ला दिनैहाय जोंनि सिलाफोथार दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्रायनो बादायारिफोरा बाहागो लाफैनो हाया। मानो होनोब्ला सोरबाबा खाम दामनो रोङा, सिफुं सुनो रोङा, मोसानाय आयदाफोरखौ दिनै रोङा। बेनिखायनो देग्लायबो माखासे गामिफोराव गामियारिफोरानो जे गुबुन जायगानिफ्राय फोरोंगुरु लाबोनानै जेरै मोसानाय मावबादा, वर्कशप बेफोरबायदिखौ लादों। थिग बिदिनो दिनैहाय बुंगोन जे आङो फैगौ समफोराव हयथ' जोङो सिलाफोथार दख'रा बैसागु फोरबो आफादनिफ्राय बिदि जायगा लायै जायगा जोङो वर्कशप होनो गोनां जागोन। मानो होनोब्ला जुदि जों बेफोरबायदि वर्कशपखौ जों होलांनो हायाब्ला जोंनि बे बैसागु बादायनाय हाबाफारियाव हयथ' गोबां गामिनिफ्राय बिदिनो इयुनसिमबो बाहागो लानो हायै एबा दामनाय देनाय रोङै बेबायदिया जोंना नुजाथिबाय थागोन। बेखायनो जों दिनै आसा फारिदों जे जोंनि सिलाफोथार दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामियावनो खाम दामनो गोरों, सिफुं सुनो रोङै, सेरजा हुनो रोंनाय बेफोरबायदि गासिबो थानांगोन, मोसानो रोंनाय गासिबो थानांगोन। जों बेखौ दिनैहाय इयुनसिम मावफुंलांगोन होननानै जोङो आसा फारिदों।